थांनाय 14 फेब्रुवारियाव आसाम आयेन आफादनि जथुम्माया क'क्राझारनि बड'लेण्ड आयेन आफादनि जथुम्मासालियाव जादोंमोन आरो बेवहाय बड'लेण्डनि सरकार आरो बड'लेण्ड आयेन आफादनिफ्राय गोबां जोंखौ गासै नांगौ रोखोमनि मददखौ होदोंमोन। बेनि थाखाय मोजाङै जाफुंसारनो हादों। बेनि अनगायैबो क'क्राझारनि डिसि अफिस एसपि अफिस बा डिसिएसपि बिथांमोनहाबो खुंथायनि मोनसे बिफान हिसाबै जोंनो सम्पूर्ण खामानि मावनानै होदों। क'क्राझारनि प्रेस क्लाब बा क'क्राझारनि गासै प्रेसनि मानसिफ्राबो इभेन पर्टेलनि मानसिफ्राबो जोंनि बे आयेन आफादनि जथुमखौ फोसावनायनि बेलायाव गोबां भाव लादों। बेनि थाखायनो गासैखौबो जिहेतु जोङो 14 फेब्रुवारि खालि साबायखर बावनो मोनाखै, रावखौबो लोगो हमलांनो मोनाखै, ओंखायनो दिनै 14 मार्चआव जों क'क्राझाराव बयखौबो खेबसे रायदावनो होननानै साबायखर बावनो होननानै आसाम आयेन आफादा बेवहाय फैदों आरो बयखौबो हांख्रायहरदों। आरो दिनै बिनि गेजेरजों जोङो जयैनो बोथिसे सानसुनि ओंखाम जालायनायनि बेबस्थाबो खालामदों लान्चनि। बे हिसाबैनो क'क्राझाराव जों दिनै फैदों आरो जोङो साबायखर बावदों। जोंनि हांख्रायनाय लेखा गासैबो जोंनि मानव गेदेर श्री प्रमद बर', मानव गेदेर स्पिकार काथिराम बर', प्रिन्सिपाल सेक्रेटारि, एसेम्ब्लिनि सेक्रेटारि, क'क्राझारनि एसपि आरो डिसि अफिसनि अफिसारफोर आरो गुबुन गुबुन बिफाननि अफिसारफोर, जोंनि गासै एमएलए आरो जोंनि गासै एमसिएलए बिथांमोनाबो दिनै बेवहाय फैदों। प्रेस क्लाबनिफ्रायबो बा गासै प्रेस मिडियानि सोद्रोमाफोरबो बेवहाय फैदों। जों जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बिनि थाखाय फिन आरोबाव साबायखर बावबावदों। क'क्राझाराव फैबाय थानाय समावबो एसेम्ब्लिया जाबाय थागोन गेजेर गेजेर सम आरो सुबिदाखौ लानानै, आरो बेबायदिनो डिब्रुगड़आवबो खालामनायनि थाखाय दा राहा नागिरदों। जोंनि मानव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो जों बयबो बेखौनो जों थिरांथा लादों जे भारतआ मोनसे गणतन्त्र हादोर आरो बे गणतन्त्र हादोरनि सिङाव आसामनि जिथु खुंथाय बेबो मोनसे गणतान्त्रिक मोनसे बेबस्थानि गेजेरजों जायो। ओंखायनो रायजो राजाया आयेन आफादनि सोमोन्दै मोनथिनांगौ जे आयेन आफादा बेसेबां गुरुत्व दं। बेवहाय आसामनि सुबुंफोरनि थाखाय बा नोगोरारिफोरनि थाखाय मा आयेन कानुन दानाय जायो, माबायदि बिखान्थि लानानै बायदिसिना जौगाथायनि हाबाफारि लानाय जायो, बेफोर बाथ्राफोरखौ माबोरै सावरायनाय जायो, एमएलएफोरनि बिसोरनि जिथु बिबाना मा, आरो बिसोर माबोरैहाय रायजोनि बाथ्राफोरखौ बेवहाय दैखांनो हायो, रायजो राजाया माबोरै गावसिनि बाथ्राफोरखौ एमएलएनि गेजेरजों बेवहाय दैखांनो हायो, बे बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा बयबो मोजाङै मोनथिनो हायो। जुदि आसाम आयेन आफादनि जथुम्माखौ नुयोब्ला, बिनि सोमोन्दै सावरायोब्ला, मोनथियोब्ला, आरो बेनो गुबै थांखि जे आसाम आयेन आफादनि जोंनि जिथु गाहाय जि आसाम आयेन आफाद गुवाहाटी, बिनि बादैबो बायह्रायाव आसाम आयेन आफादखौ खुंनायनि गुबै जाहोनानो बेनो। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, बिपिएल थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय, बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।